खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा 5थि बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथा सानखौ फालिनो थाखाय बे समाव साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय सिडली कासिकत्रा जौसिन गेजेरारि फरायसालि गेलेग्रा फोथाराव बे समाव फालिनो थाखाय साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। जों बयबो मिथिगौ जे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया भारत सरकार आरो आसाम सरकारजों बे समाव जानानै थादोंमोन आरो बे गोजोन गोरोबथायानो बिटिआर ओनसोलनि थाखाय थामहिनबा बे समाव आसामनि सिङाव थानाय बिटिआर हालाम बे बिटिआर हालामा गोजोननि बारहावा बे समाव बारबाय थानायखौ नुनो मोन्दों आरो बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया दा 5 बोसोर आबुं जाबाय आरो बे 5 बोसोर आबुं जानायखौ फालिनो थाखाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 27 जानुवारि बे 27 जानुवारियाव चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय सिडली कासिकत्रा जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बे समाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय साखाफारा जानायखौ बे समाव नुनो मोन्दों। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बै सानखालि फुंबिलि समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो बे फिरफिलाखौ बिरहोगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बेनि अनगायैबो बड'फानि जे मुसुखा बे मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लादों आरो बिबार बावजेनगोन बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि बिथां दीपक कुमार बसुमतारी बिथाङा आरो बेनि अनगायैबो बे समाव बड'लेण्डनि मुङाव मुंख्लं जानाय बिर जोहोलावजोफोरनि जे मुंख्लंफोरनि जे बिबार बावजेननाय बे हाबाफारिखौ लादों आरो बेखौ बावजेनगोन बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिथां गबिन्द बसुमतारी बिथाङा बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा हांख्रायनायखौ नुनो मोन्दों आरो बेनि अनगायैबो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बेलुन बिरहोनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लानायखौ नुनो मोन्दों आरो बे हाबाफारिखौ मावफुंगोन बिथां कातिराम बर' बिथांजों लोगोसेनो गोबां दैदेनगिरि बिथांमोना आरो बेनि अनगायैबो बे समाव गोजोन गोरोबलायनाय आरो मावफुंनायनि थाखाय हानजा सुरनाय बे हानजा सुरनाय हाबाफारिखौबो लानायखौ नुनो मोन्दों आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो होगोन एमपि बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा आरो बेनि अनगायैबो गोबां हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। बे समाव मोनसे गोनांथार आयदा बे आयदाखौ लानानै गेवलां मेलाव सावरायगोनखौ मिथिहोदों दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बे समाव गेवलां मेल आयदा बे आयदायाव उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो गेरेमसा बर' माहारि दानायनि सायाव बे समाव गुबैयै सावरायगोनखौ मिथिहोनायखौ नुनो मोन्दों आरो बे समाव नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों आरोबाव गुबुन सोर दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लागोन नोंथांमोननो फारि फारि एसे फोरमायनो थाखाय आखायाव लादों। थारैनो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय आरो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरखौ बर' माहारिनि थाखाय खामानि मावनो थाखाय फोजाखांनाय लोगोसेनो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो थांखिजों आरो गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय साखाफारा जानायखौ बे समाव नुनो मोन्दों आरो गोबां दैदेनगिरिफोरखौनो बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा सान थामहिनबा 5थि बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिनाय हाबाफारियाव बे समाव हांख्रायनायखौ नुनो मोन्दों। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 5थि बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथा सानाव हाबाफारियाव बाहागो लागोन आलासिफोरा फारियै डक्टर सुरत नार्जारी बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथाङा बाहागो लागोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लागोनखौ बे समाव नुनो मोन्दों। आसामनि
आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ बे समाव नुनो मोन्दों। आसामनि केबिनेट मन्त्रि बारग' आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि उरखावग्रा ब्रह्म बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ बे समाव नुनो मोन्दों। रायजो सभानि एमपि बिथां रोनगोरा नार्जारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिथां रोनगोरा नार्जारिखौबो बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ नुनो मोन्दों। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो बिटिआर आरो एनडिबिनि आगुनि आफादगिरि बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारियाबो बे समाव हाबाफारियाव बाहागो लागोनखौ नुनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आरो एमएलए आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि सासे सागानगिरि लरेन्स इस्लारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ नुनो मोन्दों। बिटिआरनि सागानगिरि आरो एनडिबिनि आगुनि आफादगिरि आरो आथिखालनि मावफुं सोद्रोमा सायखं बसुमतारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ नुनो मोन्दों। एनडिबिएसनि आगुनि गाहाय नेहाथारि आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ नुनो मोन्दों। आरो बेनि अनगायैबो सन्जय स्वर्गियारि एमसिएलए बिटिआर आरो एनडिबि आगुनि गाहाय नेहाथारि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ नुनो मोन्दों। मख'नांगोन जे बे हाबाफारियाव एनडिबिडिनि बारग' आफादगिरि बिथां डक्टर धीरेन्द्र बर' बिथांखौबो बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ नुनो मोन्दों। बाबुल मोसाहारि लोगो आफादगिरि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्रायबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। रजुगुराम मोसाहारि आफादगिरि एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननिफ्रायबो बाहागो लागोनखौ नुनो मोन्दों। दिलरन्जन नार्जारि गाहाय नेहाथारि एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननिफ्रायबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। अनजालु बसुमतारि एनडिबि आरडिनि आगुनि गाहाय नेहाथारि बिथाङा बाहागो लागोनखौ नुनो मोन्दों। मन कुमार ब्रह्म आफादगिरि एक्स एनडिबि एक्स बिएलटि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिनि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। जर्ज इस्लारि आफादगिरि एक्स भलन्टियार फर्सनिफ्रायबो बाहागो लागोनखौ नुनो मोन्दों। चन्दन ब्रह्म बारग' केबिनेट मन्त्रि आसाम बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। आरो बेनि अनगायैबो गोबां गेदेर बर' हारिनि दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादा हांख्रायनानै मोनसे प्लेटफर्माव लाबोनो थाखाय नाजानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों।